दे थांनांगौ बयबो बुंबावनो मालाय फिसावनो सावबाय हे आफा इसोर सारा पृथिबीखौ मोजां मोजां लाखिहरदो आफा इसोर आइ आफा बे पृथिबीनि मानसिफ्रा बयबो बे कर'ना भाइरासजों जाय आक्रान्त जादों जाहाथे बयबो मोजाङै आरायग' मोनो हे आफा इसोर बिसोरनि जिबनखौ जाहाथे बासाय हे आफा इसोर बयबो जाहाथे बे बेमारनिफ्राय आरायग' मोनो हे आफा इसोर सोरबाफोर बेमार जादोंब्ला बे कर'ना भाइरास जाहाथे बे बेमारनिफ्राय बयबो आरायग' मोनो हे आफा इसोर नोंनि आखायावनो गासिबो दंजोबो नोंनो फोथांनोबो हायो नोंनो फोथैनोबो हायो हे आइ आफा नोङो जाहाथे मानसि जिबनखौ बयखौबो बासायो हे आफा इसोर दिनैनि बे गोथार रबिबार नोंनि जोनोम सानाव बयबो नोंनि नाम लानानै साखि सावदों लेम्प सावदों केन्डेल सावदों सोरबा मबाइलनि फ्लास लाइट सावदों टर्च सुदों जाहाथे नों आइ आफा जोंमाया बयखौबो मोजाङै मोजां लाखियो बुहुमखौबो मोजाङै लाखियो हे आइ आफा जाहाथे पृथिबीखौ बिश्व शान्ति नों आइ आफाया लाखियो हे आइ आफा शान्ति ओम शान्ति ओम ओम सतमा सद्गमय तमसमा ज्योतिर्गमय मृत्युमा